खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 4 डिसेम्बर बृहस्पतिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथांनि आरजिना लानाय रांखावरिया जोबस्रांगोन, गोबां जारलायाव गोग्लैनो हागौ। वृष राशि, लोगोथिनि गेजेराव गोरोबलायनाय फैगोन, रंजा खुसियै सम बारहोनो हागोन। मिथुन राशि, समाजनि हाबा मावनो बिबान गथायजानो हागौ, दसेबो जिरायथेरनो सम मोननाय नङा। कर्कट राशि, नोंथाङा गोजौ थाखोनि बिमुं मोनगोन, बयजोंबो मान होजागोन। सिंह राशि, आद्रा जानानै थानाय खामानिया जाफुंनो हागौ, गोसोआव गोजोननाय फैगोन। कन्या राशि, बहाबाफोर दावबायहैयोब्ला जारलायाव गोग्लैनांनो हागौ, गुबुननि मदद लानो गोनां जागोन। तुला राशि, गावनि अहंखार गोसोनि थाखायनो रांखावरि खहा जानो हागौ, गोसो हमथानो नाजानांगोन। वृश्चिक राशि, नोंथाङा गोसो थोनायनि बान्दोआव गोग्लैनो हागौ, गोसोआ उरां फारां जागोन। धनुराशि, गोजौ फारसे दावगालांनायाव आंगोनि थुलुंगानाय मोनगोन, जाफुंसार जानो हागोन। मकर राशि, गोसोआ गिखांबाय थानाय मोनगोन, गोरोन्थि हाबा मावफ्लांनो हागौ। कुम्भ राशि, नोंथाङा खैफोदजों मोगा मोगि जानांनो हागौ, सांग्रां जाना थानांगोन। मीन राशि, सोरजोंबा जानाय दावराव दावसिफोरा जोबस्रांगोन, गोरोबलायफिनना थानो हागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।